मोसौखौ हालिसे खावना लांबाय। बेनिफ्राय जाय मोसौआ गोमादों बै मोसौखौहाय सासे बेफारिया सोंफैदोंमोननो आरो दिनैहाय जेनेबा सप्ता 15-20 दिननि गेजेरावहाय बा खावलायनाय बा बुंनाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय जोंनि जायगानि माखासे जोंनि रायजोफोरा एसे गाव गावखौनो सांग्रां जादों। माने मोसौ गोमानाय, दाउ गोमानाय, बोरमा गोमानाय बिराद बांद्रायबाय, उपद्रुत बारा जाबाय। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनाय गिबियावनो आं जासिहरबाय नोंथांमोननो। आङो नोंथांमोननो भिडिअखौ नैखौनो लाना फैदों। मोनसे ओरैबायदि माने गाज्रि खौरां जोंनि नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय मिंमां एरियायावहाय आंबो दाख्लै मोनसे भिडिअ लाना फैखादों। बे भिडिअ जाहैबाय माने सिखावनि भिडिअ दै बेयो सिखावनि आरोना। जोंहा नै जा फंबायमोननि थांनाय मोनायाव मोसौखौ हालिसे खावना लांबाय। बिथांमोनाव मोसौआ दंमोन। आं दहाय फन रायलायनाय बायदिब्ला आरोना, फन रायलायनाय मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनाव मोसौआ दंमोन गासै 30नि गोजौआव दङ मोसौआ। बेनिफ्राय जाय मोसौआ गोमादों बै मोसौखौहाय सासे बेफारिया सोंफैदोंमोननो आरो दिनैहाय जेनेबा सप्ता 15-20 दिननि गेजेरावहाय बा सिगाङाव सोंफैदोंमोननो। ओमफ्राय दा मोसौखौथ' फानथ'खाया, थेवब्लाबो माने ना सोरनिबा बुंनाय ना सोरनिबा थिननायावसो सोंफैखो मिथिया। मोसौखौ जायखिया सोंफैनायनि बेलायावहाय मोसौखौथ' आरो फानथ'खायामोननो बिस्रा। ओमफ्राय दाना फायखारिया सोंफैबाय जाहैबाय। फायखारिया सोंफैनाय लोगो लोगो दामखौबो एसे गोगोम होनखादोंनो आरो फाननोबोथ' गोसो गैखायामोन नालाय। बे बेलायावहायनो मोसौखौ फानासै थाबाय। जेनेबा दामखौ एसे मिलाया बायदि मोननानै जेनेबा साननै सानथामनि उनाव आङो फैफिनसिगोन होनना बुंदोंमोन जाहैबाय फायखारिया, फैयासै। ओमफ्राय आंखौ मा जाहैबाय बे साननै सानथामनि गेजेरावनो दिनैहाय माने बिसिनि मोसौआ गोमाबाय। एसे नोंथांमोना खोथाखौ नाय। ओमफ्राय आं दाख्लैबो मोनसे भिडिअ लाना फैदों। नैबे जोंहा गोजोनफारा होननाय गामिनि जोंहा माने मोसौआबो मालायनिसोमोननो, भारा लाबोदोंमोन। भारा लाबोनायनो मोसौआ दा गोमाबाय। दा आरो फायखारिया जाहैबाय मा जाहैबाय मोसौ मालिकआ बो माने मोसौनि बदल मोसौ हरफिननांगोन होननानै बिनिबो आं दाख्लै भिडिअ लाना फैखादों। बे बेलाखौ जुदि नायोब्ला नैबे जोंनि मिंमां हालाम एरियायावहाय माने मोसौ सिखावनि उपद्रतआ बारा जाबाय आरो बांद्रायबाय। ओंखायनो आङो बयखौबो खावलायनाय बा बुंनाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय जोंनि जायगानि माखासे जोंनि रायजोफोरा एसे गाव गावखौनो सांग्रां जादों। माने मोसौ गोमानाय, दाउ गोमानाय, बोरमा गोमानाय बिराद बांद्रायबाय, उपद्रुत बारा जाबाय। गोदो माने खिन्थु मोसौ गोमानाय बा बोरमा गोमानाय बा हांसो दाउ गोमानायफोरा बिराद खममोन। दायो माने फैयै फैयै बांसिनसो बांलांबाय। ओंखायनो आङो नैबेखौहाय नोंथांमोनखौ मेसेज होनायखि गाव गावनि बुस्थुफोरखौ एसे साबधान ला आरो मोजाङै थाल लादो। नङाबा आरो मोनसे समावहाय नोङो मोसौजोंहाय माबा मोनसे सानदोंमोन, फिनानै आं माबा मोनसे खालामनो नागिरदोंमोन बा आं हालौनो नागिरदोंमोन हमना लासे, बेखौबो नों हालौनोबो मोननाय नङा। ओंखायनो आं नैबे भिडिअखौहाय माने नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा जुदि मिथियाखैब्ला गाव गावनो एसे सांग्रां जादो। आरो सोरबाफ्रा जुदि मिथिदोंब्ला मोसौ गोमानायखौ आं दाख्लैबो बुंबाय, मोसौ गोमानायफोरखौहाय बा मोसौ सिखावफोरखौहाय बा सोरबा मोसौ फायखारियानो जा सोरबा मोसौ बेफारियानो जा एसे थाल लानाया गाहामसै। मानो होनना बुङोबा जोंनाव बेफोरबायदि जाथाया जाया नङा, गले गले जाबाय। आरो बोसोरफ्रोमबो बा माने मास मोनथाम मास मोनब्रैनि गेजेर मुरे बेफोरबायदि खावनाय गोमानाय बा लांखारनाय बेबायदि जागासिनो दं आरोखि। ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोनखौ खावलायबाय जे गाव गावनि बुस्थुफोरखौ बा जों गासिबो साग्रिद बा मोजां बा सांग्रां जानाया गाहामसै होननानै आं सानदों आरोखि। बा आं बेखायनो बे भिडिअखौहाय नोंथांमोननो मिथिहोनाय बायदिनो भिडिअखौ लाना फैबाय। दे नोंथांमोना ओंखायनो गाव गावनि सम्पतिफोरखौ मोजाङै लादो आरो जों गासिबो एसे साग्रिद थानाया मोजांसै होननानै आं सानबाय। आरो मोनसे खोथा, नै मैया दाख्लैनि बेलायावहायबो जोंनि नैबे लामाजोंहाय जोंनावथ' सैमा दं नालाय, ओरैबायदि माने दा साननैसो जादों हरनि
हरनि समावहाय माने हरनि 12टा 1टानिफ्राय ओरैजाय गोजौआव ओरैबायदि लामाजों थांलाय फैलाय मानसि जादों सैमाया जाबायदि सोंदों आं सानदों माने दाख्लैबो नैबे जोंहानि न' खाथिनि ओरैजाय बिसिनावबो मोसौ दं आं सानदों बेखौनो माने मोसौ सिखावखौनो सानदों माने बे माने सैमा सोंबाय थाबाय खिन्थु बिस्रा न' सिंफ्रा नायखोमा हरदोंनो आरो बेफोरबायदि हरनि गेजेरावहाय हारसिं ओंखारनायाबो गिथावनाखा नङा होमबा ओंखायनो आंबो गियो हरावहाय आं दाख्लैबो आंनावहाय नैबे लामाजों सोंबाय थानायाव एकदम सैमाया जेला माने खाथिथाराव फैयो अब्लासो माने अरगोन बायदि सोङो नालाय बे बेलायावखौ नुनानै आंबो माने फैथारदों होननानै जाज खालामदों आरो गिनानै खिन्थु आं ओंखाराखै हरावहाय लाइटआबो स्रां स्रां नंगौ थेवबा माने बिसिनावबा माबायदि हाथियार लाना फैयो बिसोरबा जोंथ' मिथियाना बे बेलायाव आरो बिथांमोनावबो सिखाव माने मानसि फैदोंमोन आरो सिखाव नंगौना नङा खिन्थु जेबो गोमायासै जुदि गोमानायमोनब्लाथ' जों बेखौ सिखावानो हमनानै लासिगौमोन दा जेबो गोमायासै नालाय ओंखायनो जों बे माबा मोनसे सोरबा बा खर' गाज्रिफोरबो गिदिंनो हागौ बा सोरबा बिदिनो ड्राग्स फाग्ला माबा गान्जा फाग्ला डेनड्राइट फाग्ला बेफोरबायदिबो हराव गिदिंनो हागौ बिदिबो जानो हागौ आरो ओंखायनो आं नैबे भिडिअखौहाय नोंथांमोननि सिगाङाव लाना फैनाया बेनो जायखिजाया मोसौआ गोमाबाय आरो मोसौ सिखाव बोरमा सिखाव दाउ सिखाव जोंनाव बिराद बारा जाबाय नैबे जोंनि मिंमां हालामावहाय ओंखायनो जों गासिबो माने बै सिखावफोरखौहाय जों मालाबा समावहाय हमनो मोनगोन नामा बेखौ एसे थाल लानाया गाहाम आरोखि ओंखायनो बे भिडिअखौ बानायना फैबाय दे नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना मा सानो आरो जुदि सोरबाफ्रा जुदि खावनाय बा लाबोनाय मोसौफोरखौ जुदि नुयोब्ला नों आंहाबो एसे सुंस्ला खालामनाया मोजां आरो थाल लानाया गाहाम ओंखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाना फैबाय नोंथांमोना मा सानो मोजां मोनो ना गाज्रि मोनो जुदि मोजां मोनोबा हाजासे मोजां लाइक बा शेयार खालामना होबानो जाबाय आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय दे अके बाय बाय